Ang na kay. 9 9 1 5 2 Ring jaban jabai. Trut lenanggo. Jaring. Nanggo. Jabai dah. Jabai. थांबाय दे. दा नै जोंहा मादै लानाव आं थांगासिनो. बिसोरखौबो कल खालामनो होनि आं. नैलाय जोंहा मादैया लोगोफोर गंनै दंखायो नोंथांना नै गंनै दंखायो. नाम्बारा दे. Nih, बेनो नाम्बारा. 9152 9152 जोंहानावनो मोनथाम भट जाखाबाय लोगोफोर. ओमफ्राय आंबोथ' हरखांखाबायानो. आंनिजों मोनब्रै भट जाबाय. नै आमाय मोनानाव फैदो र'. खालामबायना खालामाखै सोंनि ओमफ्राय खालामाखैबाथ' आं खालामना होनोसै. नबजित नार्जारिनो भट होबायना होआखै आमाय मोना? होबाय. ओमफ्राय आदाया? होबायनो गाइस. दा माथो खालामबावनो, होबायबाथ' मोजाङानो जाबाय. आं आरोबाव बेलेग न'खरफोराव हाबनोसै. आमाया नबजित नार्जारिनो भट होबायना होआखै? होआखैनो। ए होआखैबा नैबे नाम्बाराव खालाम. दानो दिनैनो लास्ट माने. ओंखायनो खालामदो आरो. आदैमोना होबायना होआखै नबजित नार्जारिनो भट? होबाय. थ' मोजांनि बाथ्रा होबायबा ओमफ्राय आमाया होबाय. होमबाथ' बिना बारि सिं सिं आंना बाजै मोना आनै मोना जिरायनानै दंबाय थायो. मा जागासिनो नोंसोरलाय? थाइजौ. ओमफ्राय नबजित नार्जारिनो भट होबाय बाजैया? होआखै? मबाइल दंना गैया न'आव दा? लाय थां। आङो दा माने फिसाबाबो जायो. फन हरनो हायो दा, बेलेन्स दं दा? दे लाना फैदां होमबा. आं माने नबजित नार्जारिनो हेला नाम्बारा नै बेयाव डायेल खालामना हो. दा आंनि बे खामानिया मोजां जादोंना जायाखै आदा? माने सोरबा होनो बावदोंमोनबाबो होबायना दा भटआना? निला नाम्बारा बेयाव खालाम. दुब्लि फोथार गेजेर फैनांबाय लोगोफोर. मानोना नै जोंहानि न'नि मानसिफोरा बेयावसो जमा दंफैजोबो. बार खोलो खोलो बारनायजों जोबोर मोजां नांदो दा बेयाव. थाबाय थानो गोसो जाबायलाय लोगोफोर. भट होबाय नबजित नार्जारिनो आब'आ? होबाय? मानो लाजिदों? लाजिनाङाथ'. ओमफ्रायलाय आब'आलाय होबाय नबजित नार्जारिनो? नै जोंहानि आबैया लोगोफोर बेनो. दिनै हरनि 9टायावसो जोबगोना. हरनाय मबाइलाव हरनाय खेबनासो लाबावदों बोराया. नै नैबेयाव डायेल खालाम. दा थांलायनोसै लोगोफोर गुबुन मोनसे जायगायाव. दा मानसिफोरनिफ्राय भट बिलाइफिनसै. नै आदाना रिसार्ज जानो गैयानो सोनांगौ सेंग्रा मानसि. नङाबा सिख्लाफोरा माबोरै नोंनाव खारसन फैनांगौ जाखो? दुखिया बायदि थाबाय थानाङाथ'. थाब सोना ला. हायोबा दिनैसो आरो दा हरालागै हर. मानोना दिनै 9टासिमल' भट हरनायनि टाइमानो. दिनैनिफ्राय आरो हरनो हाला. आं दायो सासे क्लास फ्रेन्डनि न'आव फैदों आरोना लोगोफोर. आं दा बिथांखौ माने बिथाङाबो भट हराखैमोननो, बेनिखायनो दा मबाइल लायदों. ओमफ्राय नैबे नाम्बाराव नों कल खालामनांगौ. औ गावखौनो गाव गोसोखौ जोबोर मोजां नाङो लोगोफोर. माने हेल्प खालामदोंथ' माबा मोनसे जोंनि फंबाय नबजित नार्जारिखौ. स' नोंथांमोनाबो हायोबा सापर्ट खालामदो आरो लोगोफोर. भिडिअ बानायलायाबाबो माने गावबा गाव न' थांनानै बा गामि नोंथांमोनाबो सापर्ट खालामलायदो. नाम्बारा नै बेनो आरो माने मिसकल हरनांगौ होमबानानो माने कल थाङा. थ' होमबा नै केमेराखौ हमथ' नोङो. आङो बेखौ देखायबाय था. आं कल खालामनि. 9152915246. बिदिनो आङो 10 जनसो खालामखांबाय आरो 100 जन खालामखांबाय र' मानसिफोर माने सोरबा मिथियाना.
नि नाम्बाराव थुना हो ओं थांदों दे थांबाय दे भटआ गोजोननाय थाबाय आनै मोनसे दा लोगोफोर जेसेबांखिनि आं दा माने न'खराव फैदों बयबो माने सापर्ट खालामदों आरो माने बयबो भट होदों मोजां नांदों आंबो माने मोनसे हेल्प खालामनो हादों ना थ' थांगासिनो आरोबाव मा खालामदों नोंलाय दे ओमफ्राय माबा आङो भिडिअ बानायबाय थादों दा भट होनायनि माने नबजित नार्जारि मिथिगौबा खोनाबाय थादोंबा नबजित नार्जारि जादों दे दे होमबा थांसै ना नायमान आरोबाव माखासे न'खरफोराव हाबबावनि आङो नाय थुना होबानो जाबाय 9 1 5 2 9 जाबाय दे जाबाय कल खालामबानो जायो नैयाव ओमफ्राय माने इ नाम्बाराव थुना होबानो जायो मिस कल थांगोन आरो जाबाय दे साबायखर थाबाय आंसिम जायखिजाया खामानिखौनो लोगोफोर मावब्रबबासो जायो आरोना आं मोनसे एक्सपिरियेन्स मोनबाय मावनो होनना सानबाय थाबा बिदिबा मावालासिनो थाबाय थाबा जेबो जाया ओंखायनो आंबो बे खामानिखौ दिनै मावनो होनना सानाखैमोन दसेनो गोसोखांब्रबनानैसो माने मावनाय जाबाय आरो 9 1 5 जादों जाबाय दे बे नाम्बारावनो थुना हो नों नाम्बाराव थुबाथाय मिस कलल' जागोन आरो नों दानलायलायनाङा गावसोरनो मा मुंलाय नोंना मा मुं पद्मानि स्वर्गियारि आच्छा जादों र' दानथ'नाङा र' जाबाय दे दे होमबा आबै थांसै आं जिरायबाय थाथ'ला मबाइल गिदिरल' नङा जाम्बि फिसाबाबो मबाइल फिसाबाबो जायो जाबाय दे जाबाय जादों जाबाय दे ए दे नै होमबा नैखौ जादों रिंदों जाबाय दे एसे बोरैबाबो मोनो लोगोफोर न' मालायनि न' हाबनानै एसे बेफोरखौ माने बयखौबो सोंबाय थानो ओमफ्राय नाथाय माथो खालामबावनो दा लाजिनायखौ दोनथ'नानैबाबो हारिनि थाखाय सान्दुंआबो जा गोसा नै साइकेलबो लायाखै आङो थाबायनो 1 किल'मिटारसो थाबायबाय होनदां माब्ला गायखांगोन माइया माब्ला गायखांगोन ए 7 दिनसो नांबावगोन दे आं ओइ नबजित नार्जारिनि भट होनाय माने मिस कल हरनायखौ आङो मानसिफोरनो थिनगासिनो आरो मानसिफोरखौ दा सोरबा मिथियाना सम एसे इन्टारेस्टिंबो मोनो लोगोफोर गावसोरखौबो केमेरा लानो थिनदों आरो खायफाया माइ गायनायफोरखौ ओमफ्राय मोजां नांदों नार्जारिनो माने मिस कल हरबानो नबजित नार्जारिनो भट हरनाय जागोन आरो 9 1 जाबाय दे थांबाय ट्रुथ होनना गाबदों ना सिगां हरखांखाबाय दा ना हराखैमोन मिस्टेकसोमोन नाम्बारा ना गावनो गाव दाननाय थांखायो मालाय जादों 9152 9152 46 औ बेनि दिनैनो लास्ट मिथिखादोंमोन नामा आदाया दिनै लास्ट होनना बेखौ मिथियाखै दहाय खोनादों एसे ए दे दे आरो लोगोफोर मानसिफोरा मा सानबाय थादोंसै दा आंनि मावनांगौखौ मावनोसै आरो ना र' गाबोन नङादां गाबोन मा बारमोनथाय 9 1
52 52 91 52 46 थांदों थांबाय प्रभु देराथोलै गथ'आ जाबाय जाबाय दे जाबाय खुसि मोनदों लोगोफोर खुसि मोनदों मानो होनबा बयबो बर' हिसाबै बयबो सापर्ट खालामदों जादों ओइ आसाम र ने मबाइल लादोंना लायाखै लादों माबानो फट' हरबाय नबजित नार्जारिनो देराबाथ' मोजाङानो जागोन बेसेबां फरायो गथ'आ फरायनायखौथ' मिथिला बारा ओरैनो फनहरसो हरनांगौ दा स्कुल ओरै जादों 9152 9152 जादों जाबाय दे 9152 नैबे नाम्बाराव डायल खालामबानो जायो ना दंखायोमोन आब'नाव जादों नैबे फाइनेलनि भटिं माने मिस कल हरबानो जागोन दे जाबाय मिस कल होबानो जायो दे माने बर'निनो नाम जागोन दे माथो ओहो रायलायलायनाङा माने मिस कल हरबानो गावनो हारसिंनो दाननाय थाङो गाबदों ट्रुथ गाबदों दे जाबाय दे भट लाना फैदो भट नबजित नार्जारिनि दाहाय हरसिगोन माने लोगोफोर ओमफ्राय नै फंबाय हेल्प खालामबाय आं गोसो माने बेखिनिनि न'खौ माने बेरायनायाव आरो दा बर'जों बर' हेल्प खालामलायबालाय माथो जाबावनो ना दा नै न'खरसे लाना फैबोदों मानसिबा दंना गैया जाखो चार्ज मबाइल बेटारिनि चार्जआबो बारा गैला लोगोफोर 20% दा मा जाबावगोनथाय आङो 100 मोनसे टारगेट खालामदोंमोन 100 टारगेटआ जागोन ना जाला आं बुंनो हाला लोगोफोर नायनोसै दा बेसेबांसिम हायो जुदियाव 100 टारगेट हायाबाबोथ' मोनसे माबा मोनसे हेल्प खालामदों बेनो आंनि थाखाय गोजोननाय जागोन आरोना लोगोफोर ओरैनो 9152 आरोबाव 9152 91 नङा डाबल 9 नङा आरोबाव 9152 नबजित नार्जारिनो भटनि नैबे नाम्बाराव मिस कल हर जादों फैनाय होना हो दे नाम्बारानो दङ दा लोगोफोरनि जोंनो मबाइलफोरखौ लाथ'ला बायनानै हरबाय थादों आरो दा सोरबा रोङैफोरनिखौ दा नाम्बारखौ जोंनो लाथ'नानै हरबाय थादों रिंदों जाबाय दे जाबाय नांगौ जादों दे जादों जाबाय दे जाबाय मानसिया बुरजाथार हाय गाइस स' लोगोफोर आं दहाय फैजेनब्ला आं हारसिंल'सोमोन दा आंनि उनथिंजाय नोंथांमोना नुनो हागोन नै जमा जाबाय ना फंबाय
जाबाय दे जाबाय जाबाय दे थेंक इउ निला नाम्बारा बेनो 9152 इयोसो थांदो खोमा ना इ नङामोन ना बे नङा बबेनो बबे दा हरनि 9टायाव दा हरनि 9टायाव दा हरबा थागोन जाबाय दे जाबाय हेलौ लोगोफोर गुड मर्निं टु एवरीवन लोगोफोर आं मैयानो बे भिडिअखौ आपल'ड होनो सानदोंमोन नाथाय गोबां माने आंनि पार्सनेल खामानिनि थाखायबो आरो माखासे बेस्थ'नि थाखाय आङो भिडिअखौ आपल'ड होनो हायासै आरो नोंथांमोनाथ' मिथिखायो मोनसे भिडिअ आपल'ड होनायाव बेसेबां खामानि थायो जों फार्स्टआवनो जा भिडिअखौ जाय एपआव भिडिअफोरखौ बे एपआव जों भिडिअखौ गासै भिडिअखौनो लांग्रोजोबना लानांगौ बेनि उनावसो एडिटिं बेनि उनावसो थाम्बनेल आपल'डिं गोबां खामानि थायो आरोना स' लोगोफोर सासे इउटिउबार जानाया एसेबां गोरलै खामानि नङा स' आंनि एडिटिंआबो दिनै फुङावसो जोबफैबाय स' बेनिखायनो आङो दासो आपल'ड होनोसै भिडिअखौ स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला अननानै लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसेनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव जय बर' आर्मि जय हिन्द